सानसोरां नार्जारिनि गोथै सहखौ जोबथा बिदाय होनायाव बिथांनि बिमाया गोबां गाबदों। सिमां दंमोन सानसोरां नार्जारिनि थाखाय साख्रि लागोन, गावसोरखौ फेदेरगोन फोलावगोन, जाहोगोन लोंहोगोन, बेबायदिनो संसार जागोन, गोबां सिमां दंमोन। नाथाय बे सिमांखौ गुबुन लोगोफोरा थेर बेथेर खालामनानै होबाय आरो सानसोरां नार्जारिखौ खर' देफायनाय बा खर' देख्रेबनाय, लोगोसे आसुगुर गैयि, लोगोसे मेगन थाइसे गैयि थासारियाव बोखांनो हादोंमोन दैमानिफ्राय। जोंनि बे टिहुआव बिजेपि हानजानि सासे दैदेनगिरिखौ बुथारदों, बिनि सायाव जों सावरायगोन। आरो लोगोसे मोसौ सिखाव, जायबा मोसौ सिखाव होननानै बुजादोंमोन, बे जाथायनि सायाव मोनसे गोदान महरा सोराङाव फैदों, बिनि सायावबो सावरायगोन। आरो लोगोसे मैयाहाय जायबा सासे मानसि बुथारजादोंमोन, जोंनि बर' सुबुं सानसोरां नार्जारि, बेखौ बुथारदोंमोन आरो बिथांनि गोथै सहखौ जोबथा बिदाय होबाय, बिनि सायावबो जों सावरायगोन। खुलुमबाय, नोंथांखौ बयखौबो बरायबाय। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन क'क्राझारनि मागुरमारियाव सोमजिनाय जाथाय। भुगिनांनाय सानै सुबुंफोरा मोसौ होनानै बारहोनायनि मुङाव मासे मोसौआव 600 रां लायोमोन। नायबानो जाबाय नै, बेखौ NBN निउसाव होदों, दानि बावैसो मोन्दों। आरो बे निउसखौ मोननानै गोबां आसरित जादों मानसिफोरा। जायबा बुजादोंमोन, जायबा एमबाथानि फंबायना बिदा होनदों, बेजों लोगोसे सासे इस्लाम धोरोमनि मानसि, बे सानैया बुजादोंमोन। दा बे जाथायनि सायावनो गोदान महरा सोराङाव फैदों। बिसोर बुंनाय बायदिब्ला गावसोर मोसौखौ बारहोनायनि मुङाव मासे मोसौआव 600 रां लायोमोन। नै बेहाय होदों, आं माखासेखौ सिरनो होगासिनो दङ। तुम्हारा कत दे পয়সা? একটা 600 করিয়া, একটা 600। কমলাছড়া নিয়ে যেতে লাগে খালি লাইন এক লগে, মানে দুজনে খালি লাইন পার করলে 600 টাকা একটা গরুর। ভালো বলছে, দুটো নিলে 1200 টাকা। আমার এরকম না পাই, আমার ওইদিকে দেওয়া লাগে না। ওদিকে কোন দিকে দিবে লাগে? লাইন পার করলে 600 কেমন ক্যাম্পার দিবে লাগে। এটা তো যে সবাই জানে, ওইটা আরো এরকম করবে লাগে না, কমসে কম আলাপ করলে হয়। তোমরা জানি ভালো ভিডিওগ্রাফ ফটো পাঠিয়ে দিতে। নামটা কি? নামটা কি? তোমার নামটা কি? ওই কিনে নাম লাগে, থানা ছো না, থানা সব করে দিব। ওই নিজে জানে আমার নাম। अब्ला जों दा सावरायगोन सानसोरां नार्जारि, जायबा क'क्राझाराव जादों, गौरां दैसायाव बे जाथाया जादोंमोन। सानसोरां नार्जारिखौ बुथारनानै गबोदोंनानै थगायदोंमोन आरो बे जाथायखौ गोबां सावरायदोंमोन, गोबां मिडियाफोरावबो होदोंमोन। दा बे सानसोरां नार्जारिनि गोथै सहखौ न'खरनि मानसिफ्रा बिदाय होबाय। गोबां दुखुनांथाव सिमां दंमोन फिसालानि सायाव, सिमां लानानै हस्टेलाव दोनहरदोंमोन, नाथाय हस्टेलाव दोननानै मा जाखो? बुथारजाबायसो, लोगोफोरानो बुथारदों। आसरित। दा बेनिखायनो जाय बिथांमोना गाव गावनि गथ'फोरखौ हस्टेलाव दोनदों, बिथांमोना सांग्रां जा, खबर लाबाय था। आरो जायबा वार्डेन, बिसोरखौबो खबर लाबाय थानो हो। अबेबा ओंखारलांनो नागिरदोंबाथाय, जानोब्ला दुगैनो नागिरदोंबाथाय थांनो दाहो, नङाबाथाय बेबायदि जाथाया जानोबो हागौ। दा एसे सांग्रांथि जानाया मोजां, जायफोरा गाव गावनि गथ'फोरखौ हस्टेलाव दोनो। आरो बेल' नङा, हस्टेलनि सोलाय न'आव थानायफोराबो आजिखालि गिथावना। मानो होनबाथाय न'आव थांगोन लोगोफोरजों, बेबायदि जाथाया जागोन। दा बेबो मोनसे। दा जियानो जादोंला, जों दा जोबथारनो सावरायगोन जोंनि बे टिहुआव बिजेपि हानजानि सासे दैदेनगिरिनि गोथै सहखौ दैमा साखाथिनिफ्राय बोखांनो हादों। थैनाय बिजेपि हानजानि दैदेनगिरिनि मुङा जाबाय कन्टर्ब बर्मन आरो बिनि वेगनार गारिखौ गोथै सह मोननायनि 1 किल'मिटार सानसे सिगां मोननाय जादोंमोन आरो बिनि उनाव सानसे उनाव गोथै सहखौ मोननो हादों दैमा साखाथियाव। नाथाय बेखौ सोर बुथारखो, बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। नाथाय कन्टर्ब बर्मनखौ बुथारदों होननानै सन्देह खालामदों, मानोना कन्टर्ब बर्मननि गोदोनायाव जोखोम जानायनि सिन दंमोन। दा बेनिखायनो बिथांखौ बुथारदों होननानै सन्देह खालामदों। गोबां साननो गोनां बाथ्रा, जेखे मेखेनो बुथारनाय, सोरखौबा बुनाय, गोबां बिदिनो जाथाय जागासिनो दङ गरम बोथोरनि समाव। अब्ला लोगोफोर, दिनैनि माखासे फोसावनो गोनां बाथ्राफोरा बेखिनियानोमोन। आरो जुदि नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदानै फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हायो। जुदि भिडिअखौ मोजां मोनदों, लाइक खालामनो हायो। नोंथांनि गोसो, लाइक खालामा नोंथांनि गोसो। जुदि मोजां मोनदोंबासो लाइक खालाम, जुदि मोजां मोनाखै लाइक दा खालाम। आरो जाय बिथांमोना जोबजासिम फैदों, बिथांमोना लाइक खालामखागोन। आरो जायफोरा आद्रा रायदों, बिथांमोना लाइक खालामाबो जानो हागौ। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि। तुम्हारा कत दे পয়সা?
একটা 600 করিয়া একটা 600 কমলা ছাড়া নিয়ে যেতে লাগে না খালি লাইন এক লগে মানে দুজনে খালি লাইন পার করলে 600 টাকা একটা গরুর ভালো বলছে দুটো নিলে 1200 টাকা আবার এরকম না ফেব্রা আবার ওইদিকে দেওয়া লাগে না ওদিকে কোন দিকে আসবে লাগে লাইন পার করলে 600 কেমন দিবে লাগে নিলে আপনার 90